हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो स' लोगोफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना भिडिअआ मानि सोमोन्दै बुजियो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै मैना आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 3 भिडिअखौबो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेला रिलिज खालामना होबावबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा दासिम जुदि बे मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 3 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे मैना आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि जों गोबां फाव खालामनायखौ नुनो मोनदोंमोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे भिडिअआव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों सुरिजित दिउरि बिथांजों लोगोसे नोंथांमोननि बयनिबो फेभराइट जाखांफुनाय एक्ट्रेस बिथां मनालिसा हाज'वारि दे लोगोफोर। स' लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ जायफोरा नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअ आबुं बर' सावथुनफोरनि सोमोन्दै मिथिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे आं भिडिअ रिलिज होयोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसना थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअनि नटिफिकेसन बा आपडेटफोरखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर।